खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा गेलबेजानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सा जिल्ला रुपहि दखरा एबसु आरो इउपिपिएल राजखान्थि हानजाया जथायै मदनगुरि गामियाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खालामदों 5 नं लकसभा क'क्राझार बियाबनिफ्राय गेलेनो गोनां बिजाथिफोरनि नमिनेशन लाया नायबिजिरजाबाय बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सानै बर'फोरा UPSC नि आनजादाव उथ्रिनो हाबाय RMCआ खौरांगिरि मेल खुंदों 5 नं ST लकसभा समस्तियाव गासै 12 नमिनेशन होनायाव 9 गनायजाबाय आरो 3 रिजेक्ट जादों होननानै फोथायजाथाव खौरांनि सोलुङाव फोरमायदों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव बाक्सा जिल्ला रुपहि दखरा एबसु आरो इउपिपिएल राजखान्थि हानजाया जथायै मदनगुरि गामियाव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंदों मालायजों गाग्लोब जानायनिफ्राय थैहां बर'हां दिनैसिम थांनानै दङब्ला खालि बर' फरायसा आफादनि नाजानायाव अदेबानि जोंनिसिम फोरमायथि हरनाय बादिब्ला बे मेलाव गाहाय आलासि सेन्ट्रेल UPPL लाइमोन हानजानि गाहाय नेहाथारि बिउटि बसुमतारीजों लोगोसे रुपहि दखरानि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसे बायदि बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै बे मेलखौ मेहेरगोनां खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों लोगोसे जा दंबावो NDB जोंनिनो बिदा फंबाय मोननिनो मोनसे हानजा NDB नि जेंना बे जेंनानि सायाव बिथां बसुमतारीया गाहाय आलासि महरै नुजाथि फैनानै फैबाय थानाय 5 नं क'क्राझार लकसभा बियाबाव मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म बिथांखौ आलादा बड'लेण्ड रायजोनि सार्थ आरो हारि माहारिनि जौगानाय खामानि मावहैनो हानायनि थाखाय देरहासार खालामनांगौ होननानै मदनगुरि गामिनि रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायथिनानै होयो लाखिनायजों लोगोसे दिनै जोंनि इस्यु माखासे जोंनि माखासे डिमान्डखौ जों मोनफुंनो थाखाय दिनै जों राजखान्थियावबो बर' फरायसा आफादा आगान होनो गोनां जादों बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा रुपहिनिफ्राय मनिल दैमारि बिथाङा 5 नं लकसभा क'क्राझार बियाबनिफ्राय गेलेनो गोनां बिजाथिफोरनि नमिनेशन लाया नायबिजिरजाबाय क'क्राझार जिल्लानि जिल्ला मावख'नि सावराय नब्लाङाव फैगौ 23 एप्रिलाव जानो गोनां 17थि लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार समस्तिनिफ्राय गासै 12 बिजाथिफोरा नमिनेशन गेलेनो फोरमान बिलाइखौ 1 एप्रिलनिफ्राय 4 एप्रिलसिम फोरमानलाइ गथायनायखौ मैया खनसे फिन नायफामफिननाय हाबाफारिया गासैबो बिजाथिफोरनि नुजाथिनायजों लोगोसे क'क्राझार जिल्ला बेंगिरि मानगोनां PB मजुमदारनि नुजाथिनाय आरो फोरमानलाइ नायफामफिननायजों हाबाफारिया शुक्रबारनि 11 रिंगानिफ्राय मोजाङै मोजां मावफुंजायो गासै 12 बिजाथिफोरनि गेजेराव 3 बिजाथिफोरनि नमिनेशन लाइखौ माखासे कन्डिशनफोरखौ आबुं खालामनो हायैनि जाहोनाव आजावनानै लानाय जायासै होननानै जिल्ला बेंगिरि मानगोनां PB मजुमदार बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमायो 12 জন প্ৰাৰ্থীয়ে মনোনয়ন পত্ৰ দাখিল কৰিছিল তাৰ ভিতৰত 12খন মনোনয়ন পত্ৰৰ ভিতৰত আমি 9খন মনোনয়ন পত্ৰ মানে 9 জন প্ৰাৰ্থীৰ মনোনয়ন পত্ৰ আমি একচেপ্ট কৰিলো 3 জনৰ আমি একচেপ্ট নকৰিলো नाजावजायै बिजाथिफोरनि मुङा फारियै फुरेश बर' कमलाकान्त बर' आरो मन कुमार बसुमतारी 3 জনৰ আমি একচেপ্ট নকৰিলো এজনৰ ক্ষেত্ৰত কেইটামান আমাৰ কন্ডিশন আছে যেটা ফুলফিল হ'ব লাগে যেটা তেওঁ फैगौ 8 एप्रिलसिम जाय बिजाथिफोरा नमिनेशन होदोंमोन बिथांमोना माबाफोर जाहोनफोर दंब्ला बोखांना लाफिननो हागोन होनना फोरमायबावो मजुमदार बिथाङा क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सानै बर'फोर फारियै मुस्रि फोरमान ब्रह्म आरो मुस्रि तापस बसुमतारीया UPSC 2018 नि आनजाद उथ्रिनो हादों 2018 बोसोरनि मिरुजों खुंजानाय UPSC एबा भारतारि सुबुं मावमिन आनजादाव बर'नि सानै सुबुंफोरा फारियै मुस्रि फोरमान ब्रह्मआ 429 रैंक आरो मुस्रि तापस बसुमतारीया 642 रैंक मोननानै भारतारि सुबुं मावमिन आनजादखौ उथ्रिसार जानो हादों सिविल सार्भिसत इन्ट्रेस्ट আছে এই বড় জনগোষ্ঠীৰ বড় ষ্টুডেন্ট হয় তেওঁলোকে যে ইনস্পিৰেশন পাব এটো আমি আশাবাদী আৰু নিখিল বড় ছাত্ৰ সন্থাই প্ৰত্যেক বছৰে আমি যিসকলে UPSC ত উত্তীৰ্ণ হৈ আহিছে আমি ফেলিচিটেশন দি আহিছে बिथांमोननि जाफुंसार जानाया बर' हारिनि गेजेराव खुसिनि रादाब लाबोबाय बिथांमोना क'क्राझार जिल्लानि होननानै खौरां मोननाय जादों आरो बिथांमोनखौ क'क्राझारनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोजोन थासारिजों बरायनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां RMCआ खौरांगिरिनि मेल खुंदों BTAD नि हालामनि सिङाव थानाय रिलिजियास माइनरिटी काउन्सिल RMC मुस्लिम आफादगिरि आफजल हक सरकार बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों AIUDF नि गाहाय दैदेनगिरि बदरुद्दिन आजमला फैबाय थानाय बिसायख'थियाव UPPL राजखान्थि दोलोखौ हेफाजाब होनो नागिरनायखौ गोख्रों रावजों हेंथा खालामदों आरो BTC हालामाव रिलिजियास माइनरिटी काउन्सिल मुस्लिमखौ जौगासार होनांगौब्ला हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय BPF राजखान्थि दोलोजों गोरोबनानै थानो नांगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव प्रमिला रानी ब्रह्मखौ उइदाउट कन्टेस्टआव देरहासारगोन होननानै बुंथिबावो क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां
बा नं एसटी लकसभा बियाबाव गासै 12 सा नमिनेशन होनायाव 9 साया गनाय जाबाय आरो 3 खौ गनायनाय जायासै होननानै फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गनायजानाय सा 9 बिजाथिफोरनि मुङा फारियै श्री शब्दराम राभा INC इंडियन नेशनल कांग्रेस, श्री बिराज डेका CPIM, श्री राजेश नार्जारी भोटार्स पार्टी इंटरनेशनल, श्री शरण ईश्वारी पूर्वांचल जनता पार्टी सेकुलर, श्रीमती प्रमिला रानी ब्रह्म BPF, श्री उर्खाव गोरा ब्रह्म यूनाइटेड पीपल्स पार्टी लिबरेल, श्री नवकुमार सरनिया इंडिपेंडेंट, श्री रंजय कुमार ब्रह्म इंडिपेंडेंट, श्री प्रसेनजित कुमार दास इंडिपेंडेंट। रिजेक्ट खालामजानाय 3 बिजाथिफोरा जाहैबाय श्री मुन कुमार बसुमतारी इंडिपेंडेंट, श्री कमलाकांत दैमारी AITC एबा TNC, श्री परेश बर' इंडिपेंडेंट। बे रादाबखौ जोंनो दैथायहरदों राघव बसुमतारी बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनायजों दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।